खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एमएलए अमिय भुयानखौ सामोल होदों। बिजेपि दोलोनि एमएलए अमिय भुयाना आइजो पुलिसखौ दम होदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एमएलएखौ उनाव जाहाथे बिदि जेबो खामानि मावनो नाङा, माबाफोर जेंना जादोंब्ला आंनो फोरमाय होनना जोबथा सामोल होयो। एमएलए अमिय भुयाना मोनसे केसनि जाथायखौ लाना आइजो पुलिस जानमुनि राभाजों फन थरख' बिथरख' जादोंमोन, जाय अडिअ'आ खौरां बिजोङाव भाइरेल जायो। बेनि उनावनो हिमन्तआ बिनि सायाव एमएलएखौ सामोल होयो। आमेरिकानि मुलुगदांखा अख्रांनाय बिजिरसं फसंथान नासाया गोदान सोमोनांथाव गोनोखोनि टेलिस्क'प दिहुनदों, जाय टेलिस्क'पजों लाख लाख बोसोरनि सिगांखौ नायनो हागोन होनना मिथिनो मोन्दों। बे टेलिस्क'पखौ जेम्स वेब स्पेस टेलिस्क'प मुं होनाय जादों। बे टेलिस्क'पजों मुलुगमाखौ नायनो हागोन, लाख लाख बोसोर सिगाङाव जालांनाय जाथायफोरखौ नुगोन। बे सोमोनांथाव जेम्स वेब स्पेस टेलिस्क'पखौ नासाया दिहुननायाव 75,000 कौटि रां खरसा जादों होनना नासाया अफिसियेलि फोसावदों। जेम्स वेब स्पेस टेलिस्क'पखौ थाबैनो अख्रांमायाव दैथायहरगोन होनना मिथिनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला जेम्स वेब स्पेस टेलिस्क'पखौ गोबाङानो टाइम ट्रेभेल बुंदों। बेयो गोनोखोनि सोमोनांथाव दिहुनथाय। लामा जाब्रबथायजों जिउ गोमानाय नखरनि सुबुंफोरनो बिटिआर सरकारा 50,000 राङै अनसुंथाइ होदों। दुखुनि खौरां, थांनाय 9 सेप्तेम्बर अक्ट'खालि दुखुनांथावै लामा जाब्रबथायजों सिमलुबारि गामिनि बिमला बर', तुफान बर', बिलाइसि ब्रह्म, बगिबाला ब्रह्म बिथां रुंसारि नखरफोरनिसिम बिटिआर सरकारनि सीएम केयार फान्डनिफ्राय नखरसेयाव 50,000 राङै बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ गथायो। दुखुथिया नखरा बिटिआर सरकारनिफ्राय बे रांखौ मोनना गोजोननाय फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मुलुगनि मुंदांखा कार बानायग्रा एलन मास्कनि टेस्ला कम्पानिखौ भारतनि तेलेंगाना रायजोनि उनाव महाराष्ट्र आरो सोनाब बेंगलआ गायसननो एलन मास्कखौ हांख्रायदों। मुलुगनि दामि दामि कारखौ भारतआवबो बानायनो एलन मास्कखौ खावलायदों। बे बिथिङाव एलन मास्कआ रिप्लाइबो होदों, थाबैनो मावनो नाजागोन, लोगोसे सरकारनिबो हेफाजाब नांगोन होनना। हिमन्त बिश्व शर्मानि खुंनाय आसाम सोरखारा थानायाव केस लिरग्रा, थाखा जाग्रा, गोरिबफोरखौ रां सोबख'ग्रा, जेंना होग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लादों। गासै सा $242 हमदों। खौरां बिजोंनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गोख्रों बाथ्राखौ मिथिहोयो। थानाफोराव रावबो दालाल केस लिरनायनि मुङाव जाहाथे गोरिबफोरखौ रां थगाया, बिनि सायाव गोख्रों बेबस्था लागोन होनना गिबि मन्थ्रिया हुमखि होदों। दिनै बर' सल'मानि सम्राट चित्तरन्जन मुसाहारिनि 4थि बोसोरारि थैनाय सान। बिथांनि थैनाय सानखौ क'क्राझारनि अन्थाइबारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनाय जायो आरो बिथां गेदेमानि सावगारियाव बिबार बावो। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननिफ्राय फैगौ 17 जानुवारि 2022 अक्ट' शिल्पी दिवस खालि राननो लानाय शिल्पी पेन्सन दानसेयाव 8,000 नि थाखाय सायख'जानाय बर'नि गागि फावखुंगुर आलायारन सावथुननि जालाखौ मुरसि टेकेन्द्रजित नार्जारि बिथांनिसिम लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों आरो लोगोसे बिथांनि देहानि गाहामनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों। बिथाङा मुंदांखा बर' सावथुनफोरजों लोगोसे बिथराइ आफादनिफ्राय जागायजेननानै लोरगि थियेटार ग्रुपसिम फावथाय गानाय हाबाफारियाव बाहागो लाबोदों। लोरगि थियेटार ग्रुपआ 2010 मायथाइयाव दिन्थिनाय गोदान फैसालि फावथायावबो बिथाङा जोबथा फाव खालामदोंमोन। बिथांजों लोगोसे शिल्पी पेन्सननि थाखाय सायख'जानाय बाक्सानि अनिल ब्रह्म आरो बोसोरारि मान बावनाय 50,000 नि थाखाय सायख'जानाय गागि बर' महरगिरिफोर बाक्सानि साहेब बसुमतारी आरो क'क्राझारनि ब्रजेन्द्र बसुमतारी बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।